हाग्रामा बायदि जोङो बालानि बालायाव न' लुग्रा नङा, जों अन्थायावसो न' लुयो। गतिके जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ। हाग्रामाया जा जानो थांगासिनो दङ, आं दाखालिबो बुंखांखाबाय। बावैसो बिथाङा मोनसे राष्ट्रीय दलजों मिटिं जाबावदों। एलायन्स थागोन ना बै दलावहाय हाबजोबहैगोन। गतिके बेखौ मिथिखानानै जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा एसेबां जाम्बा नंला। जाय मानसिया बालाबारियाव न' लुयो, बालाबारि हायाव न' लुयो, बेफोरबायदि पार्टिनि न'आवहाय रावबो रायजो राजाया थाया। दिनै अन्थाइनि सायाव न' लुग्रा प्रमद बर'नि UPPL बयबो ज' जाजाय फैदों आरो लैहोर लैहोर फैनानै हारि सिबिनो थाखाय खामानि मावो। ओरैनो BPFआ हाथिसार दादगारि प्राइमारियावहाय 0 जाबाय। ओंखायनो जेरावहाय नैबे अफिसा जोंना मानाव गेदेर आगोलनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांनिनो हाखा आरो बिथांनि दैदेननायावनो हाथिसार आरो मा होनो जोंना देवस्रि प्राइमारियाव BPFआ 0 जाबाय। ओंखायनो बे अफिसा बिथांनिनो खामानि हिसाबै BPFनि मानसिफ्रा जेरावहाय जोंनाव जइन जाजोब्बाय हिसाबै बे हाबाफारिखौ दिनै बेवहायनो लानाय जाबाय। बेरेखा दोलोनिफ्राय बुंदों जे माने UPPLआव जेसेबां गोरों थाया मानो UPPLआ माने प्रमद बर'आ बाला सायावसो दं होननानै बुंदों। हाग्रामा बायदि जोङो बालायाव न' लुग्रा नङा, जों अन्थायावसो न' लुयो। गतिके जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ। हाग्रामाया जा जानो थांगासिनो दङ, आं दाखालिबो बुंखांखाबाय। बावैसो बिथाङा मोनसे राष्ट्रीय दलजों मिटिं जाबावदों। एलायन्स थागोन ना बै दलावहाय हाबजोबहैगोन। गतिके बेखौ मिथिखानानै जोंनि बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा एसेबां जाम्बा नंला। जाय मानसिया बालाबारियाव न' लुयो, बालाबारि हायाव न' लुयो, बेफोरबायदि पार्टिनि न'आवहाय रावबो रायजो राजाया थाया। दिनै अन्थाइनि सायाव न' लुग्रा प्रमद बर'नि UPPL बयबो ज' जाजाय फैदों आरो लैहोर लैहोर फैनानै हारि सिबिनो थाखाय खामानि मावो।